दायो टाइमा 8था जाबाय 8था नुदोंना लोगोफोर 8था जाबाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय आं नै दिनै पाठशाला थांनायदो अकस्मात थांनो गोनां जाबाय माने हरावसो फन हरब्रबदो आरो ओमफ्राय दा थांनो नागिरदों जोंहानि बाबा बिहावबो आंबो ओमफ्राय आंनि हासबेन्डबो थांगोन बेयाथ' बरमायावनो दं नालाय बेखौ बरमायाव लाना थांसै ओमफ्राय जोंहा आबाबो थांगोन नै आबायाबो ओंखारबाय रेडि जाबाय फुरा रेडि जाबाय ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय थादो फिरफिला गंसे हमदो गारिबो गैया नालाय न'आव थांसै अखाबो फिसा फिसा हागासिनो थांनोसै जोंहा गारिया मोनफैबायनो लामायाव दं ओमफ्रायनो दा नै फैबाय थादो थांनोसै सेंग्राया गाखोना आथुरथार सेंग्राया गाखोना आथुरथार नै बिराद मोजां मोनो गाखोनो होनबा आंसो गिजौगोन मोजां गिजौगोन नों आब'जों था दे जाबाय दे गाखोबाय थांबाय थानोसै लोगोफोर दा लागा आरो हमहैनोसै आबायाबो बरमा मोनफैबाय नाबा बरमा मोनफैबाय जोंहा बरमा गेसफोरा हाबसिबाय थावनि माखाया गारिनि गेस हाबदों जोङो थानानि गेटआव नेफैदोंमोन ओमफ्राय मानसिया ओइ गोजासो थांना थाहैबायनो रिसिं फैजासो ओमफ्राय दा नेबाय थादो फायनायदो बाबाया ओइ नाबा जोंनिया गारियाबो सोलायनांसिगोन थांलानो पाठसालायालागि हिनि बरमायाव सोलायनोसै बेलेग मानो थाङा होनदो पाम्प गैया अ चार्ज खमनो चार्ज खमखाय थांला थांथ'लानो बेलेग लाना थांसिगोन ओइनो बेलेगसो नाम्बार गोदोर नुदोनो आबाया गारिया सोलायनांगोननो बिनिया माबा चार्ज गैयानो बारा चार्ज गैयानो बाबाया खालामबाय ना बाबाया इयावनो थायो आल' चार्ज गैया लोगो डाउन जादोंलै थांबाय थानोसै मानसि मैखिनियाव दङ माने बाबाखौ मोनबाय दे इयासो मा हमनो हाया बेलेग सोलायलायनोसै जायगा बायदियालाय फिसा थाना मायो गारिया जायगा थोलायाखै थांबाय थानोसै बेयाव थांनायदो जोङो बेयाव नैबेहायनो थांनायदो जोङो आरो मंगलमाव दामाने बेहाय सासे मानसि लायनो थांनायदो जोङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो मिथिगोन नायलांबाय था अखासो हालायलांबाय नै अखा माला मोनहैबावगोनलै जिउखौनो मोनबावा मोनफैबाय दे अखाबो हासोदो मोनफैबाय जोंफोरा माने आं मानो फैदो बेहाय जोंहानि गेदेरफोरखौ लांनो फैदो आरो गेदेरफोरा बिराद जोंहा जखाय लोङोमोन ना जखाय लोंबाथाय दावराव जायोमोन नालाय इसे ओमफ्राय एसे थान्दा जाथों होननानै दोनफैदो आरो जेनेबा गारो होननाय खोनानायखाय मास मोननै जाबाय मास मोननै लाखियो ओमफ्राय एख' लागारबो हमनो मोना मास मोननै ओरैनो फनाव सोंहरनो हायो आरो फायबाबो फायनानैबो सोंफैजायो थेवबो मानसि खिन्थिया ओमफ्राय दिनैनिया रिलिज जाबाय मास मोननै फुरा जाबाय ओमफ्राय फैदो जोङो लांनो ओमफ्राय फैबाय थादो ओमफ्राय नायलांदो नोंथांमोनाबो जोंहानि गेदेरफोरखौथ' नुखाबायानो खोमा सोरबा सोरबा जायफोरा आग्लानिफ्राय भिडिअ नायो एसे एनै नुदों जानो हागौ नुदोंना लोगोफोर बिल्डिं बेहायनो थायो 100 जननि खाथियाव दङनो आरोना
अरे यूट्यूबर नहीं क्या बनी विबा কি নাম আছে আপনার ইউটিউব ব্লগ নাম তো রামশিয়ারি ব্লগ এটাই নতুন খুলিছে বেনা মাঝে থাইয়াং দङ বা সে থাইয়া কিন্তু এতিয়া লাগে যা খাওয়া বলতে মনে পড়া খাওয়া বলতে মনে হে বলা আমি মঙ্গলবার পরে মোটামুটি 5টা মিনিট সাবস্ক্রাইব করে দিন রামশিয়ারি ব্লগ করে দি বিল্ডিং হস্টেল खोमा बिसोरखौ ओइलाय जेथाया इनो बाबा ओइनो जेथाया इनो जानि गथ'फोरा इनो जेथाया ना बा जेथाखौ दिनैसो नुबाय नोङो नाय जेथाखौ सिनायदोंना सिनायाखै बेहाय दंजोबो खोमा नै मा खालामो मा खाया बेफोरबायदिनो खालामोमोन खोमा दै बेहाय नै फट'फोर दङ आरो जेनेबा बेयाव गेदेरफोरनि जिफोरखौ लाबाय ओमफ्राय जों थांसै ইংৰাজী মদ খানা ইয়াতে 6 মাহ বছৰ দিন ৰাখি দিবি 1 টকা নলম ঘৰৰ পৰা কিন্তু দিবি রামশিয়ারি ব্লগ দে ৰাইজ দে যাম দে अखा सिजाबाय अखा हादों मंगलमाव दोनो आरो जेनेबा ओमफ्राय जखाय लोङोमोन आरो गारदो हामदों गुसु जादों उदैया फिसा जादों उदै गिदिरमोन लोंबाय थायोमोन ना उदैया गिदिर मोनबाय थायो दखान आसिगो इयाव दोन बेगखौ नोङो इजिंखि थां थांनायसै लोगोफोर जाबाय खामानिया ओमफ्राय दा न'आव थांबा लागान मोननोसै मा मेथाइ दंबा गल्ला गोजा हाय सालांगोन हा मिथिया रे गल्ला रसगल्ला सालांनोसै सालोंलायनोसै जोंफोरा लोगोफोर ओंखाम जाबाखैमोन नालाय एख'बो गैया परथा रसगल्लाफोरल'सो बेखौनो जानोसै परथा पियाज बाबा पियाज आं जानांगौ जागोन दे बाबा इयाव दोनथ'लायसै ना जानो मिब्रा जालायबाय apa? Hai Baba, salamat doon sir. Ekon na kayo. Jangan lama. Sana. Apa ya? Ini merasa supaya sana nih. Kok bisa ya? Posa zabain kamu zabat menabi dari itu mah. Virus kalau ada salang baik. Sana lagi. Nanti deh hasilnya saya nih ya. Bisa capai itu pelan-pelan sih. Jiras menadong na nungau pagi men isirdagan na. Lasi sini ba? Geli baik apa ya? Abi mau gangguin kamu apa? Zeka. Sama dua ba? Tiga sudah. Salang sigar bawa ya? Yom saya bawa.
थांगोन दे न'आव थांगोन दे गाखोदो दे मायाबा हो खमनो होआलै दे थांसिगोन हरनो नालाय मा मोनबाय थादो बाय बाय हैनो हागोन दे न'आव दे दा न'आव माबा हैनो हागोन दे थांनाय जागोन बालाय थांसै हाबबाय दे हाबबाय बिनिया नैबे थानायावनो नालाय बिनिया ओरैनो बे थानायावनो आरो इनिया इयो थाफायबाय इयो जों थांसै न'आव इखो गारबोबाय आबाया बाबाया थाबो जाबा pada que dusto boy ahora ada babe थाबोबाय नाबा oh pipi न' मोनफैलायबाय जोंहा gimana थुला rawat tadi हाबलाना देबा बोख्लायनाया बाखो देबा nah pasok kosong ada मानो baik baik बन्द' खालामनो बोख्लायनाया बाखो Ini लादोंमोन फैबाय बायदिबा पाठसालायाव थांदोंमोन लाबो दे आबौ मा फैसाया गोबा जादो नाय मोनफैबाय र' थांदो दे होमबा हिरासनो रसगल्ला लाबोदो माजा लाबोदो मा जाना फान्दास साहा लोङानोलै थांबाय ना हिरास लानो हिरासा मेथाइ मोनजानायखाय आथुर जादों आरो नेबाय थादों आरो मेथाइखौ माला मोनजागोन नोङो अखा नायना हायोखि जोंहा अखा हासोदों जोंहा मोनफैबायना बा होमबा दिनैनि भ्लगा बेखिनियानोसै बाय बाय लोगोफोर जि हायो बेखौनो देखायबाय फारसेनिफ्रायबो बुंनो हायासै थान्दाखौ लोंनोसै हिरासो फैनायखौ थान्दा लोंनोसै आबायाबो लोंदो आबायाबो नोंबो खिन्थिनो सोला नै आबायाबो लोंबाय दासो नै आबुनाव लायगोन बिनानै थान्दा मोनलायबाय दिनै बारा गरमबो नंखाया अखा हादोंमोन ना दहायो दा थेवबाबो लोंबाय